Hello everyone, नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनानै लानाय जाबाय लोगोफोर। नै जोङो दाबसे जायगायाव थांनो ओंखारलायबाय, अखा दोमैलुलुनि बेरायहैनो नागिरलायबाय। माबा सेल्फ हेल्प ग्रुपनि बिअ बायदनाव थांनो नागिरदों आरो दंफां लायनानै गोदानानै गायफिननांगौनो, दाखालि गायनाया जालालायनो लोगोफोरखौ नै जमा जाहांबाय बयबो। आसा खालामो लोगोखौ नोंथांमोन आं भिडिअ जोबजासिम नायलांगोन होननानै। नै सोर सोर फैखोथाय नाजाय। नै सोरनिबा लामाया बेबायदि दङ लोगोफोर। नै सान्दुं गैयाबाबो बांगाल हिनजावफोर बायदिसो जि खोबनांगौ। नायदो लामानि अबस्था। जा मोजां नायलांबायहाय, बांगालफोरसो नामा सानबायदां। माखासे थाबोबाय लोगोफोर, जों नै साथाम बिजावजालि फैग्रोबाय, ओमफ्राय बिखुनजोफ्रा थाबोबाय, थाबायग' हायाखैनो लासै लासै फैगोननो। मा बिफांथाय नायनांसिगोन, माला मोनजाबावगोनथाय आब'। पार्लाराव थांगौमोन ना फुजानि सिगां मोननायबा। दावराव लोगोफोर, थास' बिबार भाइरेल जानायनिफ्राय थास' बिबारानो थोला, बायबाबो नागिरबाबो थोला। जों माखौ जाबावनांगौ लोगो, गोथाव मोनो आरो थास' बिबारानो। दावराव थास' बिबारनि नै लामा मेरला दं नालाय, जों दा दंफांखौ लानानै फैबा थास' बिबार खालांसै सानदों आरोखि। बिजावजालिफोरनि जि दावराव, बिसोर जि जायो बिसोर थास' बिबार। अमाजों जानो नो मालाय सोरबा सोरबा, आंहाथ' अमाबो जाया, माजों जानांगौ जाखो। न' मोनसिगोन लोगोफोर, दंफां राननाय न'। लामा सानजौथिं साखन्द्रा बायदि ओरै मना गांनै गांथाम लाना बेरायगासिनो जों। साखन्द्रा साइज होनदोंना। मोनफैबाय जों बिमायनाव, मालाय समायनाथार बिसिनावनो लायगोन जों दा। हांसो गेलेगोन मा गेलेयो? माइ गायदों हनै लोगोफोर दासिमबो। अनजालि मा खबर? माइ गायदों मालाय नै दासिमबो गायखाङाखै। मारै समायथारदों गावदांदां। औ समायखागोन मालाय न'फ्रा मोजां। नै लोगोफोर दंफाङाथ' मेरला दङ, बासिनांगौसो, गावबागाव बासिनानै लांनांगौ। मालाय माखासेफ्रा बासिनानै लांबोजोब्बाय, ओमफ्राय जोंहा बासिनो फैनाया लेट जाबायना। साबेसेनि होनना 10 जननि बासिनांगौ ना? दे बासिलाय। मा बिफांथाय नैबे आंनि खेंख्रि-खेंख्रिसो मोनबाय आं। गैया बायद'आ गैया, हस्पिटालावसो थांदोंनो, ओमफ्राय जोंखौ बासिना लांनो थिननांदोंनो आरोखि। लांनो माने बासिनानै गालांसै जोङो, ओमफ्राय दा बायद' फैबा बेलासि फैनानै लांफैफिननोसै आरोखि। ओरैनो फैग्रोनाय जाबायना होमबा जोङो। मा बिफांथाय नैबे माबायदि, नैबे आब' बेहाय एसे देरसिन। प्लास्टिकानो गैला नै। मा बिफांथाय आयै फिसा औब्रा, ओरै नै आब' नैथिं दोनफैजागोनदां ना हो, एसे दोनजागोनदां। मेरला दं बिफाङा। फांब्रै होनदों नामा सासेयाव? जाबाय खयजननि जाखो? ओमफ्राय बेहाबा गावनिखौल' बासिबाय, ओमफ्राय नोंसोरनि लोगोनिखौ बासिया नों? हो? नोंसोरनि लोगोनिखौ बासिया? गावसोर लांफैगोनदां। आयै बासिखांबाय लोगोफोर, जों थांफिनसै दाहाय बेलासि बायद' फैबा लांनोसै। नै दरजाया मारै दाना मारैबो लाङोना मा लायो? थौदो थांसै जों दा लांफैनोसै बेलासियाव थांफैनोसै। दाना सोरबा लोगो नाम्बार गैया, फन नाम्बार गैयाबा जों नोंनाव फन खालामना सोंहरदो। लाबाखिसै थाथोंसै मनाया। मनाखौ दा लाबोदो, आं खाजोबा सानलाङोना। लाबोदो, ज' खानानै राननोसै, आंनो बारा बुरजा नाङा। थास' बिबार खालांसै लामायाव, थास' बिबार अमाजों जानो। बिबार सेलायनो थाखायनो आंखौ गारनानै थांलायबाय बिसोरो, नायलाय। ओमफ्राय आंहा भिडिअ खालामनो ना थास' बिबारसो खानो? नै लांजोबसैनो मैगंखौ।
बिबारखौ गारनानै थांजोबसैनो नुवाखै थास' बिबार खाबाय थानोसै लोगोफोर दा लोगो मोनफिन दे जों थास' बिबार नागिरनानै आब'मोननि जि दाग्रायाव नै एसे बेरायफैबाय नायनो नागिरदों नै मालाय जि मोजां माथो मानसिफोर गैया जि मोजां दे बे मा जिबि आर'नाइ ना गामसा ओमफ्राय बे गेजेरना मानो बिदि जाखो अखा सेरनानै जादों आयै नै अखा सेरनानै माबायदि नायदो लोगोफ्रा मालाय जि गोरों गोजाखा जोंना दा खालि जानायल' ओरै बेहालाय मा ओमफ्राय आं ओरैनोखालाय मोजांहाय बैहा गामसा दाइभारा मोजां नुदोंथ' नै सानबेसेसो लायो आयै बे सानबेसेसो लायो गोबावानो जाबायहाय नङा गांसेयाव सानबेसे लायो होनदों हायाथ' बिराद गोबावानो जाबाय सप्तासे बारा लायोना थिग दानांगौ सप्तासेनि हायो आरो नै मालाय थिग आंहासो रोङा थाङो र' थाङो दोनहाबनाय जाबायना दैलाङाव औ गायनाय फुनायजों गांसेयाव सिनायबाय गांसेयाव गांथाम माने गांसेयाव 300 ए मोजांथ' खस्थ'बो दंना ओंखायनोथ' नै मालाय सोरबा नांगौबा लांफैनो हागोन लोगोफोर दिनैसो फार्स्ट टाइम हाबफैबाय आङो मोजां आयदो नोंस्रा मावबाय थादो थांसै जोंहा दा फैफिननांगौ नोंसोर लायखांबाय हनै नालाय दुस्थुआनो बाराद्राय बेनै नै थास' बिबार जास्लिफ्रा माबायदि थास' बिबार नागिरदों हाग्रा बंग्रा नायलाय माखासेफ्रा खारलांजोब्बाय नै आंहा बेंग्रा लावथि लानानै थास' बिबारखौनो मोनासै नै बेहा नै खाथारबाय बुरा माखासेफ्रालाय नै माबा थास' बिफाङाबो जि ग्रोम ग्रोमखा मालाय बिसिना आब'मोनना जा माहाजोनखा मालाय नै जोंहासो गैया ओइ मालाय बाजैमोनहा आब'मोनहा जि थास' बिबार खादों बाजैमोनहाबा बबेहाय थांजोबखो न'आव रावबो गैया नै नै थास' बिबारा बुरजा मोनथारबाय मालाय बाजैमोनहा जा थास' बिबार जास्लि गोजाखा आरो सासे हौ बारियाव दंहैयो आब'आ मालिकआनो गैया नै मानसियानो अहाय थांदोंथाय मालाय आंहा लावथि लानानै नेग्रा नै ओमफ्राय नाहरलाय हौ थास' बिबार जास्लिया थास' बिबारा लोगोफोर ओइ आजोलि थाथ'सोना दे दै दौनायनि थाखाय थेंक इउ मालाय मा बुस्थु ए साला जोंखौसो सिखाव मोनसिगोन नामा थास' बिबारा बेल' मोनबाय जोंहा सानै ल'खा थोबाय जोंहानो बेखौनो दाउ बेदरजों होख्लायसै नै थास' बिबार नै गोथाव बिराद गोथाव मोनो आङो मैथाजों अमाजों होबाथाय आंहा अमा मोनजाया लोगोफोर बेमारानो जोबनो थांला ओंखायनो दाउ बेदर जानोसै दा थांफिननांगौ आरो बेलासियाव दा बेलासियावसो बायद'आ दा बेलासियावसो फैगोननो दा बेलासियावसो मोनसिगोन जोङो लोगोफोर दुगाया आंखौ दखानाव थांनो नागिरनायखौ मिथिदोंदां नै थांफानो चान्स लागासिनो दुगा बाय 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 दुगा मिथिखागौब्रा बे थांनो जा सैताननै बाय बाय दुगा बाय थारै सोनादों मेथाइ लाबोगोन दे अ थारै सोनादे नायदो आखला
마 손아 마 손아 마 다리 좀 가도 피는 다 밑에 나보겠네 다 다리 좀 가도 바이 이래 tahu mana kaya ben oke ini lama jai kerjaan dong jengnya थारगोन आरो दंहाय दंफां मोनबोयिया जोङो दंफां लायनो थांथोंसै लोगोफोर बायद' फन खालामहरबाय दखानाव साहा लोंबोखानोसै एलाय दुगा दा फैलै अखा हादों थांथ' दुगा बहा थांनो नोङो बहा थांनो नों गुड बय जालाथ' बाय फैफाथारगोन आरो फैफाथारगोन बियो दंफां लाबोनानै साहा लोंबोखानोसै लोगोफोर दखानाव बेदर लाबोनोसै थास' बिबारजों जानो अखा हादों नै अखा हानानैसो सान्थि थान्दा जाबाय अखा हानानै नायदो नै जों लामाया अखा हाबा माबायदि जायो एसे अखा हाबानो आयै नायदो सोरनि जोमख्रेब नायदो बे सैमाया ओइ दुगा न'आव थांफैद' अखा एसे हानानैसो आराम जाबाय लामायानो लोगोफोर बेरायथादो साफा खालामदो बेरायदो स्रां जाबोगौलाय माइफोरा जा मोजां जाबाय बावखुंग्रि हाजो ओरैबो हाजो दङ मोजां बेबायदि बोथोराव मा जानो लुगैयो लोगोफोर पक'रा गुदुं गुदुं जोंहा दा दखानाव जाबोनोसैलाय लोगोफोर गाइखेर साहाजों पक'राजों गुगुनिजों जाबोनोसैलाय दंफां लायनानै अखा फ्रि फ्रि हादों दासिमबो थान्दा थान्दा मौसम दावराव नै बिफां बासिनायनि मोनबाय नै बायद'मोना माबा लेखा खालामगासिनो लाबाय नै बिफांखौ जा गिदिर जाबाय सानै आठथा लानांबाय सिंग्रा जानोसै अखा बोथोरनि चावमिन बानायनो नागिरदों ओरै पक'रा बानायगासिनो दंफांखौ बाजारा मोननै जायो जोंना दंफांखौ जोङो थिखोनो हायैखाय बेटारि गारि लिंहरनानै हरफाबाय लोगोफोर ओमफ्राय दा जोङो ओमफ्राय जोङो दखानाव हाबलांबाय आरो सिंग्रा जालांनो होननानै अखा बोथोरना पक'रा लुबैदों जोङो गारियाव हरबाय लोगोफोर नै दखान हाबनानै मैगं लाबोबाय मा लाबोखोथाय गाबोन गायनोसैलाय दंफांखौ मोनानि मैगं लाबोबाय नै चावमिन जाबोबाय पक'रा जाबोबाय अखायानो दाबो फ्रि फ्रिसो हागासिनो दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबसै दे सनाफोर लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन गाबोन बाय बाय